बेदरखौ जाब्रबगोन। Hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, दायो एसे एनारजि खम जादों आरोखि। मा होनोमोनलाय, सक्ति गैया गैया जागासिनो। ओमफ्राय नैया बेखौ दायो डाक्टारनाव लांबावनो नागिरदों आरो बहुद उन्दुबाय आं। ओमफ्राय दासो सिखारखादोंमोन। ओमफ्राय दायो आं सनाबो थांफागोन आरो आबलायमोन दङ, माबा बावबोदोंदां लायफिननो। स' गाइस, नायलांबाय थादों दिनैनि भिडिअखौ। सनाया बिमाजों लांफाजायाखैमोन, दायो नै जोंजों थांफासिगोन ना। सना नायफैबाय दायो, आदायाबो फैबाय हनै। थांसै दायो बेया नै। बाय बाय होनदो सना, मामिखौ बाय बाय होनलाय, बाय बाय होना मामिखौ। सासे ओंखायनो। कारिगाव मोनबाय, कारिगाव। बबेयाव, बबे साइडआव? लायदो लायदो। मुलि मोनाबिलि मोनबाय। बेखौसो दखान सना नै दखाना। डाक्टारनाव, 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 आयु। दा जेराव डाक्टार दं बेयावनो मानसिफोर दं। मा जाबाय? न' सिङाव थांबाय नै आयुरवेदिक डक्टर ना सना नायजागासिनो। ओमफ्रायो सनाया, ओमफ्राय सनाया गिनानै थाङानो डक्टरनाव ना। सना गियो गियो थाङानो गाइस। ओमफ्राय दायो बायहेरायाव जिरायगासिनो नै। मेथाइया, मेथाइखौ खिथालाय। बिदिनो मालाबानो मेथाइ जाखांबावबायसो ना। मेथाइ जायोना जाया? आरोबाव जायो जायो। मेथाइ जानोसै फैखादों। थाराखै आरोना, दंबावो दाबो। नै जाबाय, थुदो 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 थुदो। मैगं नायनो फैबाय नै दायो। जेबो गैया। थ' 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 50नो नै। आयु, गासिबो 50 जोब ना। दलता मोसागासिनो। सनायालाय मा मोनजाखोब्रा सना? आयु, जानो रोंथारदों। जागासो दायो नै। उन्दैया मारै मारै जालांजोबखोथाय। आयौ सनिया, सैजो खाला बोर नोंना मेथाइया। आयौ, न'आव लांनो आलदा लाबोलाय नुदों मेथाइखौ आथिङा। ओमफ्राय नोंसोरनाव गोजांबाय सना? इस इस, आथिङा थिखोलायो। फैबाय गायो, खोमसि जाला जोबथारबाय। गाइस, दायो न' मोनफैबाय आरोखि ना। ओमफ्रायहाय नै माबा एन्जरनि माबा आरोखि ना, बेयो एन्जर बहुद दङ जोंनाव। ओमफ्राय दायो बेखौ साना दोनसै आं, गाबोन फुङाव नायसै आरो। ओमफ्राय स' साना दोनसै दायो, सानानै दोनसै दायो। रायलायनायानो जाब्रबा गाइस, एखमबा बेयावनो दोननायसै आं दायो। गाइस, नायसै, बेयाव दोनबोनांगोन बायदि मोनदों। डास्टबिन बियो आंनि बे खनायावनो दोननोसै। बे नाहाखौ होगोन आरोखि। बेखौ बोखारसै आथाया नै। उps उps। नाखौ मारै दोननांगौमोन नामाब्रा? बेयावनो दोननोसै आङो, नाङाबो जानो हागौलै। नाया गयदा दा। बेयावनो दोनफैनोसै। फैखागोन बे, एसे लामा दोननांगौ। गाबोन फुङाव नायसै दायो, थाथ'थोंसै बेबायदिनो। The next day. Good morning guys. नै दायो माबा आरो साहा फुदुंदों। ओमफ्राय नै सुजि एवबाय, कालार गैयि नुथारदों। ओमफ्राय आइया गाइखेर साहा मोनलोङाना, लोमजादों, ओंखायनो लाल साहा फुदुंबाय आरो। कापाबो नै राबननिसो। गाइस, जाबाय दायो। ओमफ्राय हा मुलि लोंनांगौ नै दायो। दानथ्रासो थांबाय आबसिन फैनायखौसो। गेसनि मुलि। मेगना फुङाव बुथे बुथे जाजोबो मनाया ओमफ्राय मोसाजों थिखोआखै दाबो। गस्लाया सुमु बेरेनि बेलायनासो गानदोंमोन आं। गाइस नै नाङासै आरोखि ना। औ फिसिदाबबायसो दालाबा। बोखानांगौआनो बहुद खस्थ'। आरो दोनबावबाय बेयावनो हारामिया। आयै बिदि आरोखि ना गाइस, नाङासै साना दोनफिननांसिगोन मालाबा। बेजों खादान्दां एन्जरा होनलायदों। एबाराव आलदा बुस्थु रोंसिगोन आरो। नाङाखैनो गाइस। मा होनदों? बे सोरनि? मादै आइमोन, मादै आइमोन, आइमोन, मादै आइमोन। गाइस नै लाफा मोनखांबाय, ओंखाम मोनबाय, लाफा ओंख्रि। औ गस्ला गरम मोनबायमोन आं, गस्ला गांसे लाबाय। ओमफ्राय दाखोरा ओमफ्राय नै गोथाव। आयौ जानो रोङासै रोङासै बेखौ आंनो होबावो जानो जानो होननाया। So guys, दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनि थाखाय thank you so much. Next भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन। बाय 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 होनलाय, बाय बाय होन, बाय बाय होन। मुथु बाय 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 होन।